नोंखौ नुराखै जाम्बिलाय आंखौबो थिखांलायफाबाय जोंलाय ओमफ्राय आलासि जानो थांलायसै जोंहा फंबायमोननाव नोंबो थांखानो हासिगौमोन जों दे दा थांगोन नै गुमैमोनबो फैदो नै बिब' फिथा जानो फैदो नो आलासि जानो थांलायनोसै जोंहा फै दाउबो लाखालायदो माथो गाखो दाउआ गाबलायदो Tina Cik cak Dah sana Này mình faibai Sehingga mata kerja dengke, sehingga mata kerja dengke, mata kerja. Ini mahasin bawa sengana. Asal, nengke isi dikainsi. Nah, jangan pongbainao benar ni faham nana isi pustaka jaga zabalai besra. Para dry जाबाय जानायफोरा एसे खमायदो आलासि फैनायखौ नुनानै नाय इन्टारेस्टआ मा नाममोनथाय नुयो माथो हैलायनायखौ नुवाखै जोंखौ लामायावनो देगार Degar, handshake lanjut nana, handshake lanjut kali. Mana? Warna ni bab dah boleh jangan nana. Kembali. Kita sampai mana ni? Sana. Nak nurakay, sambilay. Angkau थिखांलायफाबाय जोंलाय Ayah di mana lagi cengkaran nak? Dilainan kan? Kamu sana? Boy. Kau tak di logai berapa nenga? Kau tak di logai berapa di? Nekok. Nak bagi tu cuma apa? Neng lan cikin lah ya nge? Malai minggu cikang deh nanti ya. Minggu kamu tuh sama lai, kursia, stop kursia. Halo batin dia ni sih, ikai nih kebe dorong ni sih. Lai minggu kamu dong sekat deh, ma. Nei Magwni फिथा जो सालोंसै गाइखेर सा सना फै सना फै फिथा जानो फै जाया नोङो Silai, istirahat sana ya. Sini mana? Nah, itu lama tinggi sekali mereka. Ayo nambah. Nah, saya senap saya. Isi lanjang mana tu? Nih nasi gilap dau.
Bojlar, lai, alu. Sukanan sana nang mana? Sumaka garkanane. Garlaydo. Lokal nasinggi. Ano ba man siya dong lahok? Dai, sige din. Mas, para yun eh. Alasiफोरा बुरजाथार. ओंख्रि नांगोन ओंख्रि. तिनानो ओंख्रि नांगोन. नुबो. ओंख्रिया सोलोंना. Alles lokal daw. Alles lokal daw. Goथाव मोनजाथारो आसला. जादो दे आलासिफोर. गासिनो नाङा. तिना गोथाव जादों ना? गोथाव. दे ओंखामखौ जानाय सोना दे. गोथाव जानानै खोन्था जोंना. दे गोथाव ना? ओइ ओरै खोन्था. गोथाव ना? टेस्टि ना? टेस्टि. जादो? दे नोंबो. नासिंगि एवगासिनो ओमफ्राय खावसेयाबो सेस्लायाव ओंखाम जाबाय. आंना भिडिअ'आ जानायनिल' दे. नै जोङो दा जमा फाजा जाबाय नै बिसालथि सानै मालाय जमा जलायदो. ओमफ्राय बै बिबनां जाहैबाय बिसोरनि. ओमफ्राय नै जोंहानि बिब' जाबाय आंनि. जागा जालायथारबाय. ओमफ्राय र' ओरैनो खाथियावनो बाबामोन दङ जनानै. बाबा आइ ओमफ्राय इसानि फंबायलानि बिहाव. फंबायनि बिहाव. नै जोंना ना सिंगियाबो मोनबाय दायो. जानायानो जानाय दिनैयो. नैबे मोनसेया जाबाय बयलार गोजा एवनाय. ओमफ्राय ओंखाम जाबाय आरो खावसे. जोंबो दा जाहोलांनिसै. नै लोगोफोर अनला खारैजों ओंखाम जालाबाय थानोसै. अनला खारैजों दाउ ओंख्रि. फाजा जायै ओंखामानो उदैयानो बुंजोब्बाय. ओंखामखौ मा जाबावगोन? एसेल' होखादो. जाबायदि आंनो एसेल' निखौ नों जा. एसे लांबाव होनबा निखौ. एथ'बा नां जानो हानाय नंला एसे बुरजा. जाबाय. Temizler kan aku ya ini mati. Ya malah pas apa saya kei.
दासो जानोसै ओंखामसो जों आरो फाजा माखाखौनो बुजाना लाबाय नाहरलाय जा खनसे गोथाव जानानै खोन्थादो आरो मोजाङै जादै आंहा दहायनो जाग्रोखाबाय नोंसोरखौ गारनानै माबायदि जाखो ओंख्रिया ओंखामा फाजाया ओंखाम नांगौ ओंखाम जाखांबाय ओमफ्राय बेदर udang gimana lah nanti juga datang pindah deh walai dia nang nengai jimen nanai pindah ke nana udang ay di tefli men nanai lain hagan nang pung bate ओंखाम जानो ओंखाम जानो लुगैलायबाय हा ओंखाम दंना होनाय खबरसे गोथाव थांफिनोसै बाय बाय माबायदि नायखोसै नोंलाय